खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 फेब्रुवारि 2022 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। बयनिबो गोसोखौ बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गियाननि आंखाल जानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गोजोननि आंखाल जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजायबो मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां धोन मुलाम्फा खालामनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। जेरावबो गोजोनै थानो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोबां मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो मोजां मोनजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। नाथाय अब्लाबो सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो एसे गोब्राब जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन।
समाजाव मान मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरबा खाथि लोगोजों एना एनि जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुननि गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ गोबां खामानि मावनो हागोन नाथाय अब्लाबो गोब्राब जागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि अनसायनाय मोनगोन बयजोंबो मान होजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोख्रों मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा गोग्गो गियाननि आंखाल जानो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन नाथाय जोबोर उरां फारांबो जागोन गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन समाजाव मान मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आयाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजावबो दिनै गोबां मान मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननाया देबार नांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन गोसोआव बेले बेजे साननायबो फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव
मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन। गोगो आरो गोथों साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जागोन। गोबां मोजां मोजां खाबुफोरा एरायलांनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गोसोखौ जोबोर दरसि दरसिबो मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां रोखोमनि जेंना नुजाथिनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आयाबो बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु फैनो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।